गावनि आंगो रावफोरखौ रायनो फोरोंनायजों लोगोसे गिदिर गोलाव मानसि खालामबोदों। नाथाय जों माब्लाबा समाव जों बिमाफोरनि बोसोनखौ जों लानो हाया आरो बेजों लोगोसे जोङो बिमाफोरखौ जों गोबांथार जों दुखु होयो माखासे गाज्रि खामानि मावनायफोरजों माबा मोनसे बेबायदिनो जों दाय मावनायफोरजों जों जोंनि बिमाफोरखौ जों दुखु होयो। अब्लाबो दिनै जोंखौ बिमाफ्रा गावनि आंगोनि फिसा होननानै जोंखौ बेबायदिनो गाहामै बिसोरो जेब्लायबो जोंनि जोनोम जाजेननायनिफ्राय लानानै दिनैनि बे दा समसिम जोंखौ गाहामै फेदेरबोदों जोंनि बिमाफ्रा। आरो बेजों लोगोसे आं गुबुनफोरनि बिमाफोरखौ आं एक्जाक्टलि आं बुंनो हानाय नंले। आं दिनै आंनि बिमाखौनो आं एग्जाम्पोल होगोन। माखासे बेबायदिनो जानाय खायद'फोरनि बेलायाव बा माबा मोनसे गाननो जोमनो बा माबा मोनसे जोंनि नांगौ बेसादफोरनि बेलायाव जोंनि बिमाया दिनै गावनि जानांगौखौ गावनि उखैनायखौ नुनानैब्लाबो बियो जोंनो जाहोग्रोयो। माखासे माब्लाबा समाव जोंनि जानाय खायद'फ्रा दिनै थोआफोर जायोब्लाबो बियो जोंखौ जाहोग्रोयो। जानो हागौ दिनै जोंनि बिमाल' नङा, बेयाव थानाय जोंनि मण्डलिनि साफ्रोमबो बिमाफ्रा बेबायदिनो गावनि फिसाफोरखौ बेबायदि जोथोन लायो। जानाय लोंनाय गाननाय जोमनाय गासै बिषयाव जोंनि बिमाफ्रा बेबायदि जोथोन लायो। आं बेखौ आं सानो। आरो बेजों लोगोसे जोंनि बिमाफ्रा न'खर खुंनायावबो दिनै माखासे बिमाफ्रा बेबायदिनो जोंनि न'खरफोरा बयनिबो दिनै एखे रोखोमनि अबस्था नङा। बेयावबो दिनै जोंनि बिमाफ्रा दिनै खामला हाजिराफोर मावनानैब्लाबो जोंखौ बेबायदिनो